आगुनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौ दिनैनि सानाव बर' हारियाव रावबो सिनायनो रोङै रावबो गैला। नाथाय दिनैनि सानाव बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सिनाया। हाग्रामानि खुगायाव सोर चन्दन ब्रह्म सोरबा चन्दन ब्रह्मखौ आं सिनाया होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। दिनैनि सानाव हाग्रामा महिलारि बिथाङा चन्दन ब्रह्मखौ सिनाया बुंनाय बाथ्राया गोबां सावरायजागासिनो दं। थारैनो दिनैनि सानाव चन्दन ब्रह्मखौ सिनाया बुंनाय रावबो रायजो राजाफ्रा गोमोहोदों। थारैनो बिपिएफ आरो रायजोनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म आरो हाग्रामानि गेजेराव सोमोन्दोआ गाज्रि जानो थांगासिनो दं नामा? बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिपिएफ दोलोखौ नागारगोन नामा? नङाब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सरकाराव थानानै मन्त्रि बिबानाव थानाय चन्दन ब्रह्मखौ सिनाया बुंखो? सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।